बेयावसो हाबनानै थानो लुगैदों दा थान्दा थान्दानो सिङावसो हाबना थानो लुगैबाय थान्दानो फ्रिज सिङाव खुलुमबाय लोगोफोर साइखं ब्लग चेनेलाव बयखौबो बरायहरबाय दाबिया जाथारसिगोन लोगोफोर लकेल दाबिया नै फिनिशिं हाजोब्बाय बेरा सेरा होजोब्बाय इनिफ्राय दायो एसे दालायगासिनो दङ नै ओमफ्राय लोगोफोर नैबे खिथुथिंजायनिखौ औवानि बेराखौनो हेबनानै होबाय मानो होनोब्ला बार हाबनांगौ नालाय ओमफ्राय नै बिथिं साइडनिखौ थिं होबाय साइड साइडनिखौ थिं होबाय दायो दालायगासिनो दङ गाहायनिखौ फ्लरखौ ओमफ्राय गोगोम थांबाय माने बे दखाना आंनि नङा आरोना लोगोफोर आइनिसो जाहानि आइनि बेनिफ्राय आइया बेवहायनो माने रुटि पुरि सावसिगोन साहा बायदिसिना फुदुंसिगोन आरोना लोगोफोर एसे ओरैनो मोनसिगोन आरोना लकेल ओमफ्राय थांबाय आरोना बेवहायनो गोगोम थांखाबाय खमैब्लाबो 30सोआ थांखाबाय आरोना हा खोबाय हाखौनो 6 गारिसो खोखानाय जाबाय आरोना बेनिफ्राय सिमेन्ट बायनाय थिं बायनाय औवा लायनाय फख्रिसोमोन नालाय बियो फख्रिखौनो एसे खोबाय ओमफ्राय नैबे खिथुनाव नायनानै बे फख्रि रायजोनि फख्रि जाथारसिगोन दालायनायाबो बेनिफ्राय बेयावहाय दरजा थाबावबाय बेनिफ्राय नैबे सिगाङावहाय नैबे मोखाङावहाय दखाननि जाब बानायनांगौ थाबावबाय आरोना लोगोफोर जाथारसिगोन दालायनायाबो गाहायनि दालायनायाबो नै लाबाय बेवहाय 8-9 दिनसो लाबाय आरोना बे दखान मोनसे बानायनायावनो लोगोफोर जेब्ला कमप्लिट जायो नोंथांमोना मिस्ट्रि जाना फैबानो जाबाय कमप्लिट जाब्लाथाय अपेनिं जाबाथाय आरोना लोगोफोर आइनिसो आरोना दखाना आंबो दानिया जगालि मावनो हायो सोरबाफोर हेड मिस्ट्रिबा सोरबाफोर माने पाका दालायनायाव जगालि नांगौब्ला आंखौ लेंहरब्ला मोनगोन आरो आंबो दाना जगालि मावनो हायो माने रोङो आरोना जगालिफोरखौ मावनो लोगोफोर माने केमेरामेना गोदान नालाय ओमफ्राय रोङाखै आरो हमनो केमेराखौ मिनिगासिनो केमेरामेना सान्दुं गोसाथार दिनै बिराद गोसा दुंदों सान्दुंआ बेनिफ्राय बिराद गोलोमदैबो गबाय माने ओरै लोंनायफ्रा हगारबाय आरो दिनै एसे मोजांबो नांबाय माने मावनानै खामानिखौ माने ओरैनो जिराय जिराय जाबाय थानायल' जायो नालाय ओमफ्राय एसे एनै खामानि मावब्लानो माने बिराद गोलोमदै गयो एकदम ओरै लोंनाया बांद्राय जाबायना लोगोफोर ओरैखौ बिराद लोंनाय जायो बेनिखायनो माने नै दिनै एसे खामानि मावलायबाय दिनै स्रां मोनलायबाय आरोना गजोबलायबाय आरोना दिनै एसे लोगोफोर बालाखौ सिमेन्टजों मिलायखांनानै एसे दै हाबनो होबाय बेखौ एसे दसे दोनथ'नोसै ओमफ्राय दा माने ससेल'थारसै आरोना जोबथारसिगोन खामानियाबो बिराद गबाय दिनै लोंनायफ्रा उफ माय गड 6 hours later ओमफ्राय लोगोफोर दिनै ओंखामखौ न'आव जाया आरोना हटेलावसो जागोन जोंनि बे बाटासिपुराव टमटम पार्किं खाथियावहाय मोनसे हटेल दङ बिराद गोथाव सङो बै बाजिनि हटेलावसो जागोन आरोना दिनै ओंखामखौ आङो गेजेर गेजेर सम सम गोबावजों जाहैयो बे बाजिनि ओमफ्राय मा संदों मा सङाखै नोंथांमोननो देखायलांजोबगोन आरोना दिनैनि ब्लगावहाय नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनाबो बाटासिपुराव फैयोब्ला बे बाजिनाव जानो हागोन आरोना ओंखामखौ बिराद गोथाव सङो सान्दुंआबो बिराद गोसा थिं दुंथारदों बिराद गोसा दिनै सान्दुंआ लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर बाजिनि हटेलाव ओंखाम जानो फैदों दिनै ओमफ्राय बाजिया बानलु एवगासिनो दं आरो नै बाथोन देनो बेनिफ्राय ना फ्राय अमा बेदरा मोनखांबाय अमा बेदरा मोनबाय बेयावसो हाबनानै थानो लुगैदों दा थान्दा थान्दानो नै अमा बेदरा एवबो दं बे सिङावसो हाबना थानो लुगैबाय थान्दानो फ्रिज सिङाव बाजिनि हटेलाव ओंखाम जानो फैदों लोगोफोर ओमफ्राय बानलु बाथोनबो देगासिनो दङ बानलु बाथोन ना बाथोन ना खर' बाथोन ओमफ्राय बिथिंजाय ना एवगासिनो दं हटेला गोथावानो मोनजायो बे हटेलाव लोगोफोर बाटासिपुराव आरोना बे टमटम पार्किं खाथियाव पानि टिभि खाथियाव गोथाव मोनजायो आरो हटेलाव आंबो गेजेर जाफैबाय थायो सम बानलु बाथोन देखांबानो जानोसै थाइबें बेनिफ्राय बादाम साना सालाद थाइबेंनि सालाद बानायबाय ओमफ्राय बिथिंजाय फाजाफ्रा मा मोनखो एसे नायदो नैबे जाहैबाय भाजि नै थाइबें हाखानाय दंमोन माथो आं हाबावबायसो नैबे मैथा बाथोन दालि ओंखाम मोनजोब्बायानो जानोसै बरिया
नैबे आंनि जाहैबाय बेयो जानोसै बाजिनि हटेलाव नै अमा बेदराबो मोनफैबाय गासिबो मोनफैजोबबाय बिराद गोबाव जाबायमोन बाजिनि हटेलाव ओंखाम जायैया नै जानोसै दिनै मजा बरिया गोथाव जाखायो जोंनाथ' अमा बेदर नङाबानो सोलिखाया नालाय अमा बेदरानो जोंनि फेभरेट गुबुन हारिफ्रा अमा बेदर जाया मुगैग्राया दा गुबुन हारिफ्रासो बांसिन अमा बेदर जाग्रा जाबावबाय जोंनाथ' अमा बेदर नङाबानो जेबो सोलिखाया हाबा हुखा बेदर जिन्दाबाद अमा बेदर जिन्दाबाद लोगोफोर प्रेसार जालांथों बेमार जालांथों फिटि लिभार जालांथों होनबाबो जानायखौ गारा अमा बेदरखौ अमा बेदर जिन्दाबाद फिटि लिभारानो जाथों प्रेसारानो जाथों जेसेबां फुंलांबाय थादों होनबाबो अमा बेदर जानायखौ गारा लोगोफोर सम हटेलाव ओंखाम जानांगौ आंबो सम जाफैबाय थायो बाजिनाव 1 hour later थ' लोगोफोर जाब्रेफ्लांबायलै बाजिनि संनायखौ माने सिखारलायनो हायाखै नै जाब्रेफ्लांबाय बिराद गोथाव सङो बाजिया जाब्रेफ्लांबाय माने सिखारलायनो हायाखै आयै लुन जालायबाय नै आरो गाव टेस्टि निमक खम माने लोगोफोर मजा जाब्रेलायबाय ओमफ्राय दे माबाफोर होनबावनांगौ दं नामा नोंहा दे बुं मा होनबावनांगौ दं जोब्बाय ओमफ्राय बुंनांगौ गैला दा जेबो दे गरम बोथोरनि ओंख्रिमोन ब्रा न'आवलाय मा ओंख्रि संदोंमोन मा ओंख्रिमोन इयो ना नोंलाय मानि ओंखाम मोनजादों जाहोनाव ए आंहाथ' जालालै आंहा उखैयाखै आंहा ओंखाम उखैयाखै बाय